थांनाय बिटिसि इलेक्सन 2025 आव जोङो गोबां खोथा होदोंमोन आरो खोथा होनायनि मादाव जोङो इडुकेसन सेक्टराव जोङो मोनसे खोथा बुंनाय जादोंमोन जायफोर जोंनि स्टुडेन्टफ्रा बिटिसि ओनसोलनिफ्राय टप 10 मोननो हागोन बिथांमोननो साफायाव 5 लाख आरो एमआइएल साबजेक्टआव हाइस्ट नाम्बार मोननाय स्टुडेन्टफोरनो जोङो सासेयाव 3 लाख थाखा होगोन जोङो खोथा होदोंमोन आरो बेखौ जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ साननैसोनि गेजेराव बेखौ होनाय जासिगोन आरो बिनि अनगायैबो दिनै जोङो नैबे बाक्सा जिल्लायाव फैदों बावहाय सालबारि साब डिभिजन आरो मुसलपुर साब डिभिजन मोननैनि साब डिभिजननि स्टुडेन्टफोरखौ जोङो दिनैहाय बावहाय बरायदों आरो बावहाय सासे स्टुडेन्टआव 20,000 कैश एवार्ड बावहाय बिजेपि आरो बिपिएफ मोननैबो राजखान्थि हान्जाया लोगो नांनानै बे हाबाफारिखौ खुंदों आरो दिनै बावहाय टटेल 103 फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय जादों मोनसे साइटेसन लेटार लोगोसे बावहाय 20,000 फैसा आरो गार्जेन आरो मोनफ्रोमबो कलेजनि आरो हाई स्कुलनि हेडमास्टार कलेजनि प्रिन्सिपाल बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव मान बावनाय जादों आङो दिनै बावहाय बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि स्टुडेन्टफ्रा जाहाथे भबिसतआव साफा मोजां मानसि जानो हायो डक्टर इन्जिनियार प्रफेसार लेक्सारार बायदिसिना माने गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो हायो बेनि थाखाय हाग्रामा महिलारि सारा जोंखौ बेबायदि पार्टिनि वार्कारफोरखौ बिथोननानै जिल्ला वाइसआव जोङो बरायनाय हाबाफारि खुंगासिनो दङ जोंनि सरकारा बेफोरनि सायाव सावरायदों मैयाबो टेक्सट बुक प्रडाक्शननि सायाव जिहेथु जोंनि लेखा साप्लाइ खालामनाया एभेलेबेल जायाखै होनना मोनथिदों जोंनि इएमआ बेनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो गोबां पलिसि लाबावगोन जोंनि सरकारा बे खोथाफोरखौ आं उनाव नोंथांमोननो जनायगोन